गामियाव माखासे गोरिब थाखोनि सुबुंफोरनो जाग्रा थाव बायदिसिना राननानै होदों। मा बुंगोन बे समाव नोंथांमोना गामि जानानै? गिबियावनो निउस नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो निउस चेनेल नोंथांमोननिसिम बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। सारनिसिम जों बेखौनो बुंनो सानदों, सारा जोंनि खावलायनाय, जों सारनिसिम खावलायदोंमोन ख्रिस्टमासनि सिगां गामियाव गोबां गोरिब थाखोनि मानसिफोर दङ, जाहाथे एसे ख्रिस्टमासनि समाव गेदेर रंजानाय समाव एसे सहाय होनो हायोब्ला गोबां रंजानाय मोनगोन। बिदि रायज्लायनायाव सारा जोंनो गोसो खुसियैहाय एसे रां हरनानै जा हायो 27 जनसो लिस्ट खालामनानै जों होदों। बिथांमोनहाय एसे जाहाथे बे रंजानाय समाव बिथांमोनाबो रंजानो हायो, गोजांनाय समाव एसेब्लाबो रैखा मोनो, बिनि थाखाय बे प्रग्रामखौ खालामनाय जादों। आरो सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। उनावबो जाहाथे सारा बेबायदिनो जेब्लायबो गोरिबफोरखौ मदद होलांबाय थागोन, बेखौ मिजिंथिनानै आंनि फंनैसो बुंनायखौ बेखिनियावनो बुंनाय जाबाय। मावफुं सोद्रोमा महर मोननो हानाय बिटिआरनि सिगनेटरि 13 नं समस्तिनि, जायखौ जों अमर एबा सावरायग्रा होननानै सिनायजायो, बिथाङा जोंनो बे फिसा आसनियाखौ अन्थाइबारियाव जायफ्रा बे गोजां बोथोराव बे संसाराव थावरिनो गोब्राब, बिथांमोनखौ गोसोखांनायनि गेजेरजों जोंनो फिसा आसनिफोरखौ हरबाय। दा बिथां हरनायजों बिथोनजों जायफोरखौ जोंनो होननानै जोङो लाहार फाहार खालामबाय, दा बिथांमोननो जों हरनानै होबाय। दा बिथांखौ जों गामिनि जानानै, अन्थाइबारिनि जानानै जोंनि गोसो गोरबोजों हाजासे हामबाय होननायखौ जों सारनिसिम जासिनाय थाबाय।